नोंनाव मोनसे सोंथि सोंसै नोङो समायना सोदोबखौ बा समायना सोदोबनि माबायदियै बुंफुरलु होगोन गुबैयै समायनानि ओंथिया माबा मोनसे नायनो मोजां जेरै जों बारसे बिबारनि बेलायाव नायोबा बिनि दाथाय बेनि गुन बेनि महर बेनि मोदोमनाय बेखौ लानानै समायना जायो थिग बेबायदिनो मिथिंगायाव थानाय जेरै बिफां लाइफां न' बां हाजो हाला दैमा दैसा मिथिंगाया बेफोरजों समायना जायो थिग बेबायदिनो सासे मानसिनि आखलखौ गावनि महरजों मानसि मावनाय दांनायजों रुजुजाया नाथाय मिथिंगाफोरनि बेलायाव बेफोरनि समायनाया रुजुथावि आरो जेरै माबा मोनसे बुस्थुखौ नायनानै जेरै समायना नुयो जेरै नायनो मोजां नुयो जेरै सासे मानसिनि मावनाय दांनाय साननाय हनाय बेनि आखल आखु बेफोरजों सासे मानसिनि समायनाथिया बेरखाङो आरोबाव माबा मोनसे जिरादखौ नायनानै जेरै मिथिंगायाव थानाय हाजो हाला दैमा दैसा बेफोरजों मिथिंगाया समायफ्लेयो थिग बेबायदिनो बिफां लाइफाङाबो बैसागु बोथोराव बिलाइ गोरलै खिलिनायजों बैसाग दाननि बार बारनायजों समायना नुयो गोजोननाय थाबाय समायना दा आं नोंनाव मोनसे सोंबावसै नों खालामनो मोजां मोननाय आखु हुदा मा खालामनो मोजां मोनो बेखौ खिन्थागोन बिदिब्ला जोंनो एसे 5 मिनिट 10 मिनिटबाबो मोसानानै देखायदो बिनिथा नोंनिसिम सोंथि सोंनाय जासिगोन दा सोंथिया जाहैबाय समाजखौ गाहामै फोसाबनायाव आइजो माहारिया माबायदियै बिहोमा लानो हायो समाजखौ गाहामै फोसाबनायाव आइजो माहारिया माबायदियै बिहोमा लानो हायो जोंनि बिमाफोर बिमानैफोर बिसोरो मा खामानि मावो मा खामानियाव गावसोरखौ बावसोमो जोंनि समाजखौ फोसाबनो थाखाय नोंनि मोन्दांथिजों बुंदो सासे आइजोआ समाजाव थानानै मा खामानि मावो फरायसालियाव न'आव गामियाव बिदिब्ला नोंनि आबुं सिनायथि एड्रेस ओमफ्राय नोंनि सिनायथि बेखौ खोन्थानानै
फरायनाय अके नों खोन्थानो हागोन दा नों मा माखौ फरायो बांसिन आं बांसिन फरायनो मोजां मोननाया ससियेल साइन्स आरो इंलिसखौ बांद्राय रिडिं हायैखाय बेखौ बांसिन फरायनाय जासिनो जाबाय दा नोंनिसिम मोनसे खावलायनाय बे स्टेजनि बा जौसांनि सायाव 20 सेकेन्ड नों नोंनि बिथिंनिफ्राय माखौ रोंगौथि दङ बेखौ दिन्थिनांगोन 20 सेकेन्ड मोसानाय अननानै गान दामना हो जायखिजाया बड' मडार्न सं हिन्जावसाफोर मोसाग्रा